खुलुमबाय गोजोन फुंबिलि फैदो दासान्दिनि मोननैसो गोदान खौरां मिथिना लानि जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे गोदान खौरांखौ थाबैनो मोननो हायो। हादरनि मुंदांखा जेभलिन खुबैगिरि नीरज चोपड़ाया WSC 2023 आव सनानि मेडेल देरहानो हादों। बे बादायलायनायखौ 29 आगस्ट खालि बुदापेस्टआव खुंफुंनाय जादोंमोन। बिथाङा 88.17 मिटार जानथाय खुबैनानै बे गेलेनायाव सनानि मेडेल देरहानो हादों। लोगोसे बिथाङा अलिम्पिक आरो वर्ल्ड चेम्पियनशिप बिमुंखौबो देरहासारनो हादों। थांनाय 1 जुलाइ खालारखालि चोपड़ाया लजान डायमन्ड लीग 2023 आव 87.66 मिटार जानथाय खुबैनानै सनानि मेडेल देरहासारनो हादोंमोन। फैगौ 2024 मायथाइनि जानो गोनां लकसभा बिसायख'थियाव BPF दोलोआ UPPL दोलोखौ हेफाजाब होगोन। बे बाथ्राखौ बुंदों EM राकेश ब्रह्म बिथाङा। आसामनि जरहाट जिल्लानि सिङाव थानाय मरियनीआव जानाय मोनसे धोरोमारि फुजायाव प्रसाद जानानै गासै 150 सुबुंफोरा देहा फाहामसालियाव थानांदों। खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जरहाटनि मरियनीआव थानाय नागसारि ओनसोलाव मोनसे नाम कीर्तन जादोंमोन। बे नाम कीर्तनाव गोबां आइजो आरो गथ'फोरजों लोगोसे गोबां सुबुंफोरा प्रसाद जादोंमोन। प्रसाद जानायनि उनाव गासै 150 सुबुंफोरा नागसारि मडेल हस्पिटालाव थिसननो गोनां जादोंमोन। बेनि उनाव प्रसाद जानानै लोमजानाय सुबुंफोरखौ साबसिन फाहामथाय होनो थाखाय जरहाट मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव थिसननो गोनां जादों होन्नानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटानिफ्राय जाला फोनांजाब लामानि गेजेराव थानाय फाक्कानि दालाङा काला नदी दैमानि दै बारायनायजों बायस'लांदों। काला नदी दैमानि दालां बायस'नायाव स्कुल कलेजाव थांग्रा फरायसाफोरजों लोगोसे हान्था मेला खालामग्रा सुबुंफोराबो जेंनायाव गोग्लैदों। बायनाय दालाङा सिगां समावनो एसे बायखादोंमोन, नाथाय बेखौ रावबो नोजोर होआखैमोन। बेनि जाउनावनो एसे दै देरनायावनो दालाङा बायलांदों। बायनाय दालांनि माबा मोनसे राहा लामा लानो थाखाय सरखारनिसिम खावलायहरदों थागिबि सुबुंफोरा। खौराङा एसेनोसै, गोजोन्थों।